खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। उदालगुरियाव खनले खनले राजखान्थिनि हिंसायारि जाथाय बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो उदालगुरि बियाबाव हिंसायारि जाथायबो बारानिफ्राय बारा जानायखौ नुनो मोनदों। बे खेबाव सिनायनो हायै सुबुंफ्रा हरनि 10 रिंगासो समाव उदालगुरि जिल्ला हरिसिंगा दखरा एबसुनि मावख'आव फैनानै गाग्लोबदों, जेराव गंसे बलेर' गारिखौ बुफायनायजों लोगोसे एबसु अफिसनि न'नि थिङाव अन्थाइ खुबैनायनि अजद दैखांदों। बेबादि हिंसायारि गाग्लोबनायखौ लानानै उदालगुरि जिल्ला एबसुआ गोख्रों सोंखारिनायजों लोगोसे दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय दाबि खालामदों। सनापुरनि दिग्लारु जारिकुसियाव सोमजिदों गिख्रंथाव बुथारलायनाय जाथाय। गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ लोगो हमनो फैनाय समावनो बे बुथारलायनाय जाथाया जादों, जेराव बे जाथायनि दायनिगिरि गासै 7 सुबुंफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। हमजानायफोरखौ फारियै बुलिन दास, शिबराम दास, दीपक दास, मनिन्द्र दास, तपन दास आरो गुबुन सानैखौ आइजो होननानै सिनायथि होदों। बेराफारसेथिं पुलिसआ बे जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनायखौ जागायबाय। बे बुथारनाय जाथायनि बागै खौरां मोननाय बादिब्ला जरहाटनि सासे शिब चौहान मुंनि सुबुङा हरनि समाव गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ लोगो हमनो थाखाय फैदोंमोन, नाथाय बे समावनो सिख्लानि नखरनि सुबुंफ्रा जयै लोगो नांनानै हानजायारि गिख्रंथाव गाग्लोबनायनि जाहोनाव अबथिरायै जिउ खहा जानो गोनां जायो। सिख्लानि नखरनि सुबुंफ्रा बुसे बुनानै बुथारनानै शिब चौहाननि गोथै देहाखौ लामा साखाथिनि हाखराव गारनानै गालाङो। बे जाथायनि बागै उननि समाव जायगानि सुबुंफ्रा खौरां मोननानै पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै गोथैखौ बोखांनायजों लोगोसे पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। आसाम राइफल्सआ काछार जिल्लायाव मोनसे गोख्रों अपारेशन खालामनानै खमैबो 7 कौटि रांनि ड्राग्सखौ बोखांनो हादों आरो बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सुबुंखौबो हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला रैखाथि हान्जाया पासकान्दी ओनसोलाव अपारेशन खालामनाय समाव गंसे बलेर' गारिखौ लाखिनानै सिग्रोमनाय समाव गोबां बिबांनि फेग्रा मुवाफोरखौ बोखांनो हायो। बेनि अनगायैबो आयेन बेरेखा खामानियाव बाहायग्रा 2 मबाइल फनखौबो हमनो हाबावदों। बिसोरखौ आसाम राइफल्सआ हमनानै मोजाङै नायबिजिरनो थाखाय काछार पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। गोदानै दैखर जावबाय थानाय समावनो सासे सुबुंनि जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला दैखर जावबाय थानाय समावनो साननि 11 रिंगासो समाव दैखर सिंनिफ्राय ओंखारनो नाजानाय समावनो हरखाब दैखर सिङाव जाब्रबथाय जानानै गोग्लैसिनलाङो। गोबां नाजानायनि गेजेरजों दैखरनिफ्राय बे नांथानानै थानाय सुबुंखौ बोखांनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय रैखा खालामनो हायासै होननानै मिथिहोदों। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ 55 बोसोर बैसोनि बाहादुर टापा होननानै सिनायथिनो हादों। गरेस्वरनि बाङालिबारियाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। फिन आरोबाव सासे बर' सुबुङा गोमानानै दङ। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय रोमै रोमै गामिनि राजिब बसुमतारिया गोमानानै दङ। खौरां मोननाय बादिब्ला राजिब बसुमतारिया तामिलनाडु कयम्बटुरनिफ्राय फैदोंमोन, नाथाय दायो बिथाङा गोमानानै दङ। बेखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला होखानाय जानबुं नम्बर 6379864732 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। 10:30 जाहा माबा एबसु गथ'फोर एबसु इउ पिपल सापर्ट एबसु गथ'फोरनि मानसिफोरा फैनानै जोंनि अफिस आरो टेबोल चेयार बुख्रेबजोबनानै गालांदों आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि किसुमान सापर्टारनि मानसिफोरखौ रुवा लानानैबो देनो होसोदों आरो सिखालुरा लानानै बिसोर होसोदों आरो बे जाथाया अलरेडि बिसोरो जेनखानायखाय बोरै देरहागोन बिनि सायाव ब्लेम खोख्लैनो थाखाय बिथांमोना बे खामानिखौ मावदों। बे बिसायख'थिखौ लानानै जादों। बेयाव फरायसा आफादनिबो दोङो आरो माखासे जोंहा निजोमसा बर' बिथाङा दंफायो आरो लोगोसे भगमानि सन्जिब दैमारि आरो बिथांमोन दोङो आरो बिथांमोनजों लोगोसे फरायसा आफादनि गथ'फोर दङ आरो जोंहा दायो सासे सुगिदार दोङो। सुगिदारा बे फरायसा आफादनि अफिसावनो थायोमोन, बे खामानि मावो। दायो बिथाङा जोंनियाव सुगिदार हिसाबै जों लाखिनाय, बिथांखौबो बिथाङा गासै गथ'खौ बिथाङानो सिनायजोबो। जोंहा दायो खहा जानाया 10-20 खानसो चेयार बायदों आरो टेबोलफोर बायदों आरो। जोबोर मोजां। तामुलपुर समस्तिनि गासै रायजोनि खाथियाव आं थांगासिनो दं। बयनिबो गोसोआ जोबोद गोजोन। बयबो आंखौ बुंदों जे खुनु सिन्था खालामनाङा, दिनैबो गान्धीबारियाव फैदों आरो गोबां दिनै 12थासो मिटिं दं। खिन्थु मोनफ्रोमबो जायगायावनो बयबो रेडि, मस्ट वेलकाम। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांमोननि सायावनो बयहाबो मोनसे आसा दङ जेखौ मावबाय थादों। बेवहाय जुदिअ इउ पि पि एल गाखोदों, प्रमद बर'आ गाखोदों, बेनि सायाव रावहाबो आसा गैया। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनहा अपजिसन जानानै गाखोदों। गतिके अपजिसनाव थानो रावबो लुगैया। गतिके रायजोनो डेभेलपमेन्ट नांगौ, ओंखायनो एनडिएनो रायजोआ भट होगोन।